खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि sbbodonews चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो कुमरिकाटानि बालाहाटियाव आयेन बेरेखा जौ फालांगि खालामनायनि हेंथायै गोख्रों राहा लादों। तामुलपुर जिल्ला कुमरिकाटानि सोनाब बालाहाटियाव आयेन बेरेखा जौ फालांगि खालामनायखौ ओनसोलनि सांग्रां बर' आइजोफोरा बुफाय बुसि खालामदों। फोरमायथिनाय बायदिब्ला सेसापानि सारियालिनि दालांनि सेराव माखासे सुबुंफोरा गला होदों जेराव ओंखाम बेदरजों लोगोसे आयेन बेरेखा जौबो फानफादों। जायखौ मोजां मोननाय फोरमायथियाखै सेसापानि ओनसोलनि रायजो राजाफोरा। फोरमायथिबावनाय बायदिब्ला बेफोर गलायाव जौ लोंफैनानै न'आव बिसि फिसाजों दावराव दावसि खालामहैयो, खामानि मावा, रां आरजिया, जायनि थाखाय नखराव गोजोन गैयै जादों। बेनिखायनो सेसापानि सारियालिनि दालांनि सेराव आयेन बेरेखायै जौ फाननाय गलाफोरखौ थांनाय 27 जानुवारियावनो गलाखौ बोखारनो थाखाय बिथोन होखानाय जादोंमोन आरो जोबथा सम हिसाबै 30 जानुवारिसिम सम होनाय जादोंमोन। नाथाय सम होसेयावबो गलाखौ बन्द खालामिलाय ओनसोलनिनो सांग्रां बर' आइजोफोरा खौसे जानानै गलायाव थानाय जौफोरखौ नष्ट खालामदों। बारग' NDFBफोरनि NIA केसखौ आसाम सोरखारनिसिम गथायहरनाय जाबाय होननानै फोरमायथिदों बिटिसिनि MCLA अमर बसुमतारी अदेबानि बि सावरायग्रा बिथाङा। मख'नो गोनांदि चिरां दुवार ब्लक मावख'आव बिथांमोनहा जथुम्मा जिरायदोंमोन। बे जथुम्मायाव बाहागो लानानै खौरांगिरिनि सिगाङाव MCLA अमर बसुमतारी बिथाङा EX-NDFBफोरनि केसनि सायाव बुंथिदों दि EX-NDFBफोरनि NIAनि केसखौ आसाम सोरखारनो गथायहरनाय जाबाय आरो बे खोथाखौ आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङानो मिथिहोदों। जायनाखि बे खौरांखौ आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङानो मिथिहोदों, बेनिखायनो बे खौरांनि सायाव फोथायनो नांगोन होननानै बुंथियो बिथां अमर बसुमतारीया। मख'नो गोनांदि चिरां दुवार ब्लक मावख'आव बिथांमोनहा गुबैयै बिटिआरआव आबाद बिथिङाव बोरै जौगाखांहोनो हागोन बेखौ लानानै सावरायलायदों। फोरमायथिनाय बायदिब्ला बिटिआरनि आबाद बिफाननि बिथांखिफोरनि गेजेरजों आबाद बिफानाव जौगानाय लाबोनो थाखाय मोनसे कमिटिबो दानाय जादों आरो बे कमिटिखौ माबोरै दैदेनलांनो बेनि सायावबो सावरायनाय जादों। जायनाखि जोंनि सुबुंफोरा आबाद मावग्राखा, बेनिखायनो आबादखौ माबोरै साबसिनै मावलांनो हायो बेनि सायाव सावरायनाय जादों। हासारनिफ्राय लानानै गुबुन गुबुन मुवाखौ डिलार आरो रिटेलारनि गेजेरजों जगायनायनि थाखाय आरो सोलोंथाइ गोनां बेखार लाइमोनफोरनो डिलार आरो रिटेलारनि खामानि होनानै माबोरै जिउ खुंनायनि राहा खालामनानै होलांनो हायो बेफोरनि सायाव सावरायनाय जादों होननानै फोरमायथियो बिथां अमर बसुमतारीया। गुवाहाटी इउनिभार्सिटिनिफ्राय मोनसे नटिस फोसावदों। नटिसनि बायदिब्ला पस्ट ग्रेजुएट आरो इन्टिग्रेटेड M.Com आनजाद, जाय आनजादखौ COVID-19नि गोसारनाया बांनायनि थाखाय फावसयथ'नाय जादोंमोन, दा बे आनजादखौ फिन खुंफिननो थांखि लाबाय। गोदानै फोसावजानाय नटिसनि बायदिब्ला पस्ट ग्रेजुएट आरो इन्टिग्रेटेड M.Com आनजादा 10 फेब्रुवारि 2022 निफ्राय खुंजागोन आरो थिउरि आनजादखौ 26 फेब्रुवारिनि गेजेरावनो फोजोबनो थांखि लादों। बेनि उनाव इभेन अदेबानि सेकेन्ड आरो फर्थ सेमिस्टारनि फोरोंथाय होनाया 28 फेब्रुवारिनिफ्राय जागायजेनगोन। बिनि अनगायैबो गासैबो डिपार्टमेन्टनि हेड अफ डिपार्टमेन्टफोरखौ आनजादनि थाखाय गोदानै सम बानायनानै फोसावनो थाखाय खावलायदों। बेनि अनगायैबो सोरबा डिपार्टमेन्टआ 10 फेब्रुवारिनि सिगांनो आनजाद खुंनोब्ला बे आनजादखौबो खुंनो थाखाय गनायथि होदों गुवाहाटी इउनिभार्सिटिया। अरुणाचल प्रदेशनिफ्राय लांखारजानाय 17 बोसोर बैसोनि मिराम थेरनखौ चाइनिज आर्मिफोरा लांखारनायनि उनाव गोबां हाराहास्ति खालामहैदों। मिराम थेरननि बिफाया फोरमायथिनाय बायदिब्ला चाइनिज आर्मिफोरा मिराम थेरनखौ लांखारनायनि उनाव गोबां हाराहास्ति खालामहैदों, जेरै मेगन खाथेनानै जोदों, सौदों आरो इलेक्ट्रिक शक होदों। जायनि थाखाय मिराम थेरनआ दासिमबो गिहाबनानै दं आरो लोरबां थासारियाव दं होननानै दुखु फोरमायथिदों। मख'नो गोनांदि थांनाय 27 जानुवारियावनो चाइनिज आर्मिफोरा मिराम थेरनखौ अरुणाचल प्रदेशनिफ्रायनो लांखारदोंमोन। बेनि उनाव इन्डियान आर्मिफोरा चाइनिज आर्मिजों सावरायलायनायाव थांनाय 27 जानुवारियाव मिराम थेरनखौ इन्डियान आर्मिफोरनि आखायाव गथायनानै हरदों। बेनि उनाव इन्डियान आर्मिया मिराम थेरनखौ लाखिनानै फाहामथाय होबाय थादोंमोन। दा बिथांखौ गावनि न'नि सोद्रोमाफोरनो गथायहरफिनबाय। इन्डियान आर्मिया अरुणाचल प्रदेशनि टुटिं ओनसोलाव मिराम थेरनखौ गथायनानै होदों आरो बिथांखौ नखरनि सोद्रोमाफोरजों लोगोसे 16 गामिनि सुबुंफोरा बरायदों। इउनियन बाजेट 2022-23 खौ मिरु रांखान्थि मन्थ्रि निर्मला सीतारामन बिथाङा थिसनबाय। बे मिरुनि रांबावजायाव नर्थ इस्टनि थाखाय मोनसे गोदान बिथांखि फोसावदों। बिथांखिया जाहैबाय प्राइम मिनिस्टार्स डेभेलपमेन्ट इनिशिएटिभ फर नर्थ इस्ट। बेखौ लुफुंनायनि थाखाय 1,500 कौटि रां होग्रोनाय जाबाय। प्राइम मिनिस्टार्स डेभेलपमेन्ट इनिशिएटिभ फर नर्थ इस्ट बेखौ नर्थ इस्टार्न काउन्सिलनि गेजेरजों इमप्लिमेन्ट खालामनाय जागोन। बे बिथांखिनि गेजेरजों नर्थ इस्टनि गुबुन गुबुन जौगालु बिथांखिनि खामानि मावनाय जागोन, जेरै सिक्किमाव गुबुन गुबुन पेसेन्जार रबवे सिस्टेमनि थाखाय रां होनाय जाबाय। साइन्टिफिक अर्गेनिक एग्रिकालचार जौगानायनि थाखाय
नर्थ इस्टआव पेडियाट्रिक आरो एडाल्ट हेम'ट'लेम्फइड केन्सार मेनेजमेन्टनि थाखाय सार्भिस लाबोनाय जागोन आरो बेफोरनि अनगायैबो गोबां आरो बेजों नर्थ इस्टनि सुबुंफोरा खामानि मोननो हागोन। गहेना एबा सनानि सायाव होनाय कास्टम डिउटिखौ 5% खम खालामनाय जाबाय। बेजों सनानि बेसेना खम जागोन। गम आरो माइ आबाद मावग्राफोरनो 2.37 लाख कौटि रां होनो थाखाय इउनियन बाजेटआव फोसावदों। बेफोरनि अनगायैबो आरो माखासे। गुबुन फारसेथिं मिरुनि रां बावजा फोसावनायखौ गोजोननाय गैयै फोरमायथिदों बेरेखा दोलोआ। बेरेखा दोलोआ फोरमायथिनाय बायदिब्ला 2022-23नि रां बावजा जथुम्मायाव साख्रि मावग्राफोरनि थाखाय, गरिब सुबुंफोरनि थाखाय, गेजेर थाखोनि सुबुंफोरनि थाखाय, आइजोफोरनि थाखाय आरो आबादारिफोरनि थाखाय जेबो गैया। गसाइगावआव रेलजों सौख्रांजानानै सासे आइजो आरो 19 दाननि उन्दै गथ'सानि जिउ खहा। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय आमिनखातायाव फुंबिलि 7 रिंगासो समावनो जादों बे जाथाया। रेलगारिजों सौख्रांजानायाव 20 बोसोर बैसोनि सासे आइजो आरो 19 दाननि सासे उन्दै गथ'सानि जिउ खहा जादों। जिउ गोमानाय आइजोखौ मिना खातुन होननानै मिथिनो मोननाय जादों आरो उन्दै गथ'सानि मुंखौ रबिया खातुन होननानै मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला जिउ गोमानाय आइजोखौ आमिनखाता गामिनिनो थागिबि होननानैबो मिथिनो मोननाय जादों। जाथायनि सायाव खौरां मोननानै पुलिसा जाथायथिलियाव नुजाथिफैदों आरो जिउ गोमानाय मिना खातुन आरो रबिया खातुनखौ पस्टमर्टेमनि थाखाय दैथायहरदों। बाक्सा मसलपुराव बिपिएफ आरो इउपिपिएलनि मददगिरिफोरनि गेजेराव दाङाबाजि। बाक्सा मसलपुर आमबारि भिसिडिसिनि सिङाव थानाय 2 नं काटलिगावआव जब कार्ड थासेयावबो खामानि मावनो मोनैखौ लानानै अजद होदों ओनसोलनि माखासे सुबुंफोरा। बिथांमोना अजद होनाय बायदिब्ला जब कार्ड थासेयावबो MG-NREGAनि खामानिखौ मावनो खाबु होआखै। बिपिएफनि मददगिरि जानायनि थाखायनो MG-NREGAनि खामानिखौ मावनो होयैनि अजद होदों बिथांमोनहा। लोगोसे बुंथिबावदों दि सिगांनि समाव बिपिएफ आरो इउपिपिएलनि गासै मददगिरिफ्रानो खौसेयै गोरोबलायनानै खामानिखौ मावदोंमोन। नाथाय दानि इउपिपिएल सोरखारनि जि नेमखान्थि लाबोदों बेखौ मोजां मोनाखै होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा। गुबुन फारसेथिं बिपिएफनि मददगिरि जानायनि थाखाय MG-NREGAनि खामानि मावनो खाबु होआखै होननानै अजद होनायनि सायाव खेंफोरथि होदों भिसिडिसिनि मेम्बार बिरद बसुमतारी बिथाङा फोरमायथिदों दि जब कार्ड थायोब्लाबो खामानि मावाब्ला रां मोननाय नङा होननानैसो बुंथिदोंमोन। नाथाय बिथांमोनहा बिपिएफनि माखासे दैदेनगिरिफोरनि दैदेननायाव बेबायदि अजदखौ होदों जाहाथे रायजो राजाफोरनि सिगाङाव इउपिपिएलखौ गाज्रि मुं होनो हायो। आसाम सोरखारा आयेन बेरेखा खामानि मावनायखौ फोजोबस्रांनो थाखाय गोख्रों राहा लागासिनो दङ। फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय बोसोर 2021 मायथाइयाव गासै 500नि गोबां हा दालालफोरखौ हमदों आरो सा 250नि गोबां पुलिस थानानि मोखाङाव एफआइआर लिरग्रा दालालफोरखौ हमदों। बेनि अनगायैबो डनेशन कालेक्शन एबा रां खांनायखौबो क्रिमिनेल अफेन्स मानिनाय जासिगोन। बेनि थाखाय आसाम सोरखारा एसेम्ब्लियाव थाबैनो बिल लाबोगोन होननानै फोरमायथिदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। दिनैनि भिडिअ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो। लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।